हरावहाय बेनो अखा हानायलाय दा आंनावहाय बेबायदि जोमै बेरनानैहाय जोमै बेरफ्रुदों होननानै बुंजायो। कारेन्टफ्रा सर्ट जाजोबदों, बेरफ्रुजोबदों। बेनिफ्राय न' इन्जुर गावफ्लंदों, ओमफ्राय न'फ्रा इन्जुरा गब्लंजोबदों दाबथाम दाब्रै। बेनिफ्राय जोंनाव मोदोमाव एसे नांदों, ओमफ्राय फिसाजोनावहाय एसे बांसिन नांदों आरो ओरै खानाया खावसे खामस'दों खाफालावहाय। बेनिफ्राय ओरै इन्जुर गब्लंनानै दा मोसौनावहाय गलियाव नांहैदों। मोसौनाव नांनानैहाय मोसौ मानै थैनाय जाबाय, बिमा फिसा। बेनिफ्राय लोगोसे बोरमा मानै, मासे बिमाखा मासे खासि। दा बे खहा जाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो मोसौखौ नै मास मोननैल' जादोंमोन, 55,000नि लानाय जादों मोसौखौ। दा बोरमा खासि दं बिदिनो मानैजों नों हमना ला 15,000, गासै नोङो 70,000 बायदि खहा जाबाय आरो आंनावहाय। माबा थांखि दंमोन नामा? थांखिया आंना बेनोमोन, आंनि मिजिं थिनाया, आंनि मिजिङा जे गथ'फोर दं नालाय, फिसा फरायनाय दं सानै। दा बिजनेसफोरबो गैया, जेबो गैया, इनकाम गैया, साख्रि बाख्रि गैया जेबो। दा बे हिसाबै गाइखेर मोननायखौ आसा खालामनानै आङो बेबायदिनो बे मोसौखौ लानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय दाथ' बेनो थैबाय। दा गथ' गथाय फोरोंनायाव एसे खस्थ' मोनसिगोन होननानै जों एसे दुखु मोनदों आरो न'खरनिफ्राय। खावलायनो गोसो जानाया बेनो, दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे जे बेनि खहानि सायाव नायबिजिरनानैहाय बे खहाखौहाय अननानै बिटिआर सरकारा, जे जोंनि एमएलए दङ, गोबाङानो सिनायो, बिथांमोना बे खहाखौ नायनानैहाय आंनो एसे अनसुंथाइ होनानै आंनि गोसोखौ गोजोनहोयोब्ला आं जोबोद मोजां मोनगौ आरो। आंनि मुङा रतन मोसाहारि, गामिया जाहैबाय 2 नं खाग्राबारि, हाथिसार बिसिडिसि। ओमफ्राय गोबाङानो सिनायो आंखौ। आङो बे हाथिसार ओनसोलनिनो इउपिपिएल प्राइमारि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै गायसनजानाय, गोबाङानो सिनायगौ। दा बे हिसाबैनो आङो खावलायनाय थाबाय आरो।